माने गामियानो मा होनना बुङो पाका खुन्था बायनानै एभेक्सन जागोननो न' लुगासिनो नोंबो मा गासिनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय जासिहरनानै दिनै मोनसे गोदान कन्टेन्ट नोंथांमोननि लागै लाबोबाय गाइसफोर नोंथांमोना उइदाउट स्किपफुल कन्टेन्टखौ भिडिअखौ मोजाङै नायजोबबानो जाबाय गाइसफोर बेनिफ्राय जुदि नोंथाङा दासिमबो नैबे दिदोमसा दैमारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन गाइसफोर बेल आइकनखौबो फल' थुनानै लानो हागोन स' दिनैनि कन्टेन्टआ जाहैबाय सनितपुराव गाइसफोर सनितपुराव होनदां सनितपुराव ओमफ्राय गासैबो सनितपुराव होनना बुङाखै सनितपुरनि राङापारा सारिदुवार हालामनि जायफोरा बै साहा गालाव हाजो जिं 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 रायजो जाना दंना माने गोबां हाजार हाजार बर'फोरनि गोसोआव मोनसे गिदिर सोंलु गाइसफोर गिदिर सोंलुआनो जाबाय मा जोंनियाव एभेक्सना जामारगोन नामा एभेक्सन जागोन ओरैबायदि दावराव गाइसफोर सोरहाबा माने न' गिदिर गिदिर लुनायफोरखौनो दोनथ'नो गोनां जादों सोरहाबा माने न' लुनो सानबाबो लुथ'नो हायै बेबायदि अबस्था जादों माने मोनसे गिनाय सोमजिदों आरो बेनिफ्राय फारसेथिं बुंनो थाङोबा जोंहाबो बैथिं न' लुहांबाय थादोंमोन हिनजावा बादसो होबाय इटा बायनानै फैनाय खानायखौनो माहाबा दिनखुमानोसो बुंगासिनो सैथिनोबो आर्लि इन दा मर्निं माबा एभेक्सननिसो सिमां नुखो ना माखोथाय फुंनिफ्रायनो माबा एभेक्सन जागोन मोसौ अमा दाउफोरा मा जागोन जाहा बे न' लुहांनाया फाउन्डेसनफोरा मा जागोन इटा बायनानै फैनाया मा जागोन माहाबा दिनखुमाहैदो फिफा होनलायथारबाय सैथिनोबो मा जाबावगोन दालाय सेस खिन्थु आदि गुरि मिथिया माया ना नटिसानो सफैदों ना माबा इनफरमेसनानो सफैदों खालि एभेक्सन मा बुंनो गाइसफोर बेनिफ्राय बोरैबा सानो थांबा गिदिर मानसिफोरानो माने एसे गिदिर मानसिफोरानो बुङोबो नालाय बोरैबा गोसोफोरा सानलायोबो खोमा दा माथो गद फाग्ला सरखारदों ओरैनोबा बैथिं माबा सरकारि स्कुल गोनांखाखौनो मियादि पट्टा गोनांखाखौनो सिफायदोंदां सिफायलागासिनोमोन ना दाखालि साननैसो ओइ नगावथिंना माथिंबा माथो गद बिदिं लाबोदों फोथायनायबो गैलायलांला सरकारनि फारसे सिफायनोबो हागौ माथो हाजो जिं हिसाबै जोंनिया पट्टा गैया हिसाबै ओरैनो फारसि भिलेज पन्सायतआवलाय हाबबाय पन्सायत बुक्त गामि होमबाबो मा गद बेलेग गामिनि खौरांखौ बारा मिथिया स्पेसियेलि जोंनि गामियाव ना बांसिनके आइजोफोरा गिनाया आरोखि जोंनि गामियाव स्पेसियेलि बेलेग गामियावबो खोनादों एसे एनै खिन्थु जोंनि गामियाव सोरनावबा थां बा जेरावखि थां बै बबे खनाथिं थां बै खनाथिं थां खालि एभेक्सननि खौरां सानसेयाव खनसेब्लाबो ओंखारगोन आरोखि गाइसफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामलासिनो नायलांबाय थाबानो जाबाय माखासे बाथ्राफोरखौ सोंनानै लानि र' सोरहा गिनाय दङ सोरहा गोसोआव एभेक्सनखौ गिनाय फैदों सोंनानै लाहैनो नायलांबाय था दा ड्रागनफ्लाइ मिडियानिफ्राय नोंखौ मोनसे बाथ्रा सोंनो फैनाय जादों ओइ सनितपुराव राङापारा सारिदुवाराव हाजो जिं जिं थानाय बर'फोरा होस्रांजाजोबसिगोननो माबा एभेक्सन जासिगोननो नों खोनादोंना खोनायाखै खोनादों हाजो खाथिनिखौ बर'खौ एरनजोबगोननो सारा नङा सोर बुंनाय बाथ्राखौ निउसाव होगासिनो माथो मबे निउसाव होनाय नंगौना नङा होनबा दा नोंसोर बिहामजो लाबोनो गोनां मा जाबावगोन दा सेस न'फोरा सिफाय जाजोब्बाय बिहामजोआ बहा थाफैगोनल' सैथिनोबो माहा दिनहरगोन जानला मोनला लांगोन जालानो थांबाय नै बिस्राबो न' गोदान लुगासिनो बिस्रा बोरैबा एभेक्सन जाबा मा जानांगौ सेस ओइ आदै न'खौ लुथ'नांला नोंस्राबो एभेक्सन जाबाथ' सेस जागोन एभेक्सन जागोन माथो दादिया एभेक्सन जाया होनदों सरकारनिल'सो नायनो थांबावदों गाइसफोर सरकारनि न'सो लायनो थांबावदों एभेक्सननि हाल्ला सैथिनोबो मा जागोन आंहाबो न' लुनो गोनाङानो थालांगासिनो हिनजावा जाहा गिनानै एभेक्सन जाजानो गिनानै सिफायजानो गिनानै इथा लाबोनानै फैनायखौनो माहाबा दिनखुमानोसो बुंलायगासिनो गाइसफोर बेनिफ्राय गाइसफोर दिनैनि कन्टेन्टआ जाहैबाय जोङो बैयावहाय एक्सट्रा न'खरसे दङ आरोना बैयाव आयं बुरै लाहानाव बिसानाव माने न' बानायना हैनो नागिरदों आरोखि मा बुंनो उपाय गैया मा होनना बुङो रायजोफोरानो मण्डलियानो लुनानै होगासिनो न' गैला बिस्राबो हौवा मानसिफोर गैया नालाय न'फोर लुना लानो हाया मा खालामनो उपाय गैया
मैदेर दावदेर फैयो न' गंसे मोजां गैया सिङावबो खेबसे लुना होखांबाय बिनिफ्राय दाबो उफाय गैया आरो माथो खालामनो सरकारि न'फोरबोथ' गैया सरकाराबो फाग्ला सरकारा बै गोनां गेदेर माहाजोनफोरनोल'सो गंथाम गंब्रै होनो हायो बेनिफ्राय गोरिब गुन्द्राफोरनो गैया होनो हाया मा बुंनो गामियाव साला पन्सायत मेम्बार दोङो पन्सायतनि मेम्बार दोङो अनेक लिडारफोर दोङो मिथियो साला बेनिफ्राय न'फोरखौ सोरहा दोङो सोरहा गैया नायनानै लुना होनो हाया बेनिफ्राय गामियासो लुना होगासिनो बेयाव लुबाय थादों बिसोरनो माबाफोरा आंनि मिस्ट्रि माबा जुगालिफोरा बिसोर हेदां जाहैबाय आरोखि बेनिफ्राय अनेक थिंखौ दिरुनगासिनो बिसोर गासिबो आंनि मिस्ट्रि लेबार गोजा आं थिननायफोरखौ साफा मावजोबनांगोन बिसोर सयथिनोबो दिनै इलेक्सन जागोननो न' लुगासिनो नोंबो मा जागोन दा इलेक्सन जाबाला इलेक्सन जाबा मा खालामनो खालामाथ' माबा मोनसे जासिगोन बेयाव बेयो आंला बेयावनो दै जायो नै दैयाबो रानजोबा सयथिनोबो गैथारला एसेल'सै बेनो आरो सिगां बेखौबो बानायना होदोंमोन रिंखांपुरि मण्डलिया बेनिफ्राय बेबो दा अबस्था गैला नङा नै बेखौ दा माने गामियानो मा होनना बुङो पाका खुन्था बायनानै बेनिफ्राय दंफांफोरखौ हानानै थिं माने बिस्रा थिं बायखानाय दं होन्दोंमोन नामा बेखौ लुना होनाय जादों आरोखि दायो बर्थमान जोङो गोजौआव दोङो गियाल'नानो बै गाहायाव थाबाय थाग्राफोरा दुनियानि मा होनना बुंगोन बिसोरखौ गजाल गंसेबो दोनो रोङा जुगालियावबो समायालाय गाइस मा होनना बुंनो ओरैनो जना दोंबाय थायो नुवाखै ओरैनो जना थांबाय थायो गाहायाव मा बुंनो बिराद माथा खेलायनायनि खामानि मावगासिनो बे सानैसो मा दार्लिं न' बाटामखौ ओरै जखा होनायावनो माबा खालामनांगौमोन दे जोबनायनि लामायाव फैबाय दायो ओंखाम मोनजाहैसिगोन हिन्जावा संना दोननाय अमा बेदरजों दाउजों संना दोननायखौ बयबो मोनजाहैसिगोन स' बिब्दिब्ला गाइसफोर दिनैनि भिडिअखौ बेसांखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गाइसफोर जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो स' बिदिब्ला नेक्स्टआव गोदान कन्टेन्ट फैगासिनो दिनैनि थाखाय बाय बाय